दैदेनग्रा बा बेखौ सोलिहोग्रा बिथांमोनखौ आं गोजाननिब्लाबो आङो रोजा रोजा आं साबायखर होग्रोनाय थाबाय। आरो नैथियाव बे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय थाबावबाय। दिनै आङो बुंनो थाङोब्ला गोबां बाथ्रा दङ। दिनै आङो जाय बिथांमोना दिनै सोंदों जे गफुरनि जाय बिथांखौ आं सहाय होदों, बेखौ आं खुनुदिन आं नुफेराखै। नाथाय दाख्लैनि निउसाव जाय बिथां एस जकिं बिथाङा निउस बानायनायावहाय बे निउसखौ आङो नुनायलाय बिथांनि बिराद माने मोनसे समायसाखौ नुनानै आङो गोसोआव दुखु मोननानै जाखिनि हायो आङो थाइसे थाइनैब्लाबो आङो सहाय हरगोन होननानै आङो लगेलग आङो कल खालामलायनानै आं बे बुस्थुआव खामानिखौ मावनो मोन्दों। आरो जकिं बिथांखौबो आं रोजा रोजा साबायखर। आरो बे बुस्थुखौ आङो मावदों, खिन्थु आंनि थाखाय थोजासे नङा। जेब्लानाखि आंनि आखायाव थायो, बे समाव आङो जाखिनि हायो आं सहाय होयो। आरो जि गफुरनि एक्स एनडिएफबि बिथाङा गोबां माने गाज्रि हालोदाव दिनै दङ। दिनै बिथाङा गोबाव समनिफ्रायनो आंनो खोनानो मोननायाव 16 ना 19 बेट्सनि होननानै आं निउसनि गेजेरजों आं नुदों। दिनै जाय बिथांमोना दिनै गोबां एनडिएफबिफोर दङ, दिनै बिथांमोना बिदिनो गावनि बिमा बिफा आरो बिदा फंबाय आरो बिजि फिसाखौ दिनै नागारनानै गोबां जेंनानि गेजेरजों बिथांमोना दिनै मोजाङाव फैबाय। दिनै मोजाङाव फैसेयावबो बिथांमोना दिनै गोबां बेमार आजारजों, सोरबा बिदिनो गारि सालायनाय, सोरबा बिदिनो फिसा फिसौ खामला हाजिरा मुजिरा मावनानै जानाय आं गोबां नुनो मोनो। दिनै गोबां दुखुनांथाव। दिनै बेफोरबायदि समायसाखौ जोङो माबोरै फोसाबनो हागोन, बेफोरखौ जों गोबां सिन्था खालामनांगौ आरो मावनांगौनि जोंनि गोबां खामानि दङ। दिनै बिनि थाखायनो आं खावलायदों जोंनि दानि बिटिआर सरखारनि जाय बिथां सारमोनखौ, गोबां आन्दायनानै थानाय, दिनै गोबां बेमारजों गोदोनानै थानाय पाब्लिकफोरखौ बा पार्टिनि मानसिफोरखौ बा संगथननि मानसिफोरखौ बिथांमोना जाहाथे अनसायनानै जा हायो बेखौ जाहाथे बिथांमोना सारमोना जाहाथे अनसुंथाइ होयो। आरो जि दाखालिनि गफुरनि जि घटना जागासिनो दङ, बिथाङा एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ आङो खुनुदिन आं नुफेराखैबो आरो आङो थांफेराखैबो गफुरा माबायदि। खिन्थु मानसि हिसाबै आङो सहाय होनायाव आं आवगायलांबाय थागोन होननानै आङो बे खामानिखौ मावदों आरो आं मावबाय थागोन। गोबाव समनिफ्रायनो आं मावबोदों, खिन्थु आं मिडियानि गेजेरजों आं बेफोरखौ आं मिथिहोआखैमोन। खिन्थु 1.5 बोसोर बा 2 बोसोरनिफ्राय आङो मिडिया प्लेसाव आं खामानि मावगोन बा आं मावनायखौ नुनानै गोबां मानसिफ्रा जाहाथे हानाय मानसिफ्राबो जाहाथे मावो होननानै आं बेखौ एडभाइस होनाय बायदि आं बे खामानिखौ मावगासिनो दङ। आरो जाय बिथाङा दिनै एक्स एनडिएफबि बिथां, बे बिथांनि समायसाखौ जाहाथे रायजो राजाफ्रा अननानै थाइसे आरो थाइनैब्लाबो दिनै अनसुंथाइ होनानै जाहाथे बिनि जिउआ मोजां रोखोमै फैफिननो हायो आरो बासायजानायखौ मोनो। दिनै जोङो मावनो हायि जेबो गैया। जोङो मानसि हिसाबै थाखा फैसानि समाव थाखा फैसा मोनोब्ला जोङो थाखा फैसाखौ गावनि आंगोनि होननानै सानो, नाथाय थाखा फैसाया जोंनि थाखाय दसे समनि थाखायल' आरो राजनिथिकआ जोंनि थाखाय दसे समनि थाखायल'। खिन्थु बबे समाव जोङो जोंनि जिउआ गोमालांगोन। जों लांथियायै फैदों, जों लांथियायै थांनांगोन। बेनि थाखायनो बिथांनि जिउखौ बासायनो थाखाय रायजो राजाखौ आङो खावलायो, बयबो जाहाथे थाइसे थाइनैब्लाबो अनसुंथाइ होयो आरो बिथाङाबो दिनै गावनि जिउखौ बासायनानै मोननानै गावनि फिसा आरो न'खर सोलिनानै जाहाथे मोजां न'खर दाफिननो हायो, बिथांनि थाखाय आं बेखौ खावलायनाय थाबाय।